Production YouTube चेनेलाव फिन बरायहरफिननाय थाबाय। जों दिनैहाय भिडिअ बानायनो नागिरदों जोंनि बर'नि थामथि फोरबो काति फोरबोनि मुङै जों जोंनि गामिनि थानसालियावहाय आलारि बाथि सावनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोननो जों दिन्थिलांनो थाखाय आखायाव लादों। जोंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय। जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। 네, लगायजेन जोब्बाय गासैयावबो। आलारि बाथि लांबाय खामानिखौ मावदोंआनो जागो। हाय रिया, हाय Powder. नै जोंनिया Hey, batau ni. Hey, mainan kuning ni. Hey. बेयावहाय माने जै बोराइ बाथौ होननानै लिरनाय जादों आरोना। Gastigo foto lagasnya nih, go. Dia bertanya ke HP saya kan. Nih. Lega. Hai lo cek. Pindah ke gon. Nih, mabaidi soy
Hello. Dayo बुंबालाय जोबनाय हाबायाव फैबाय खालामगासिनो होनदों pada duku-duku kebayangnya. Sini mansuranin foto pada mabung gaवनो जोब्बाय संहैबाय फट'शुट खालामगासिनो बेयाव गासिबो गुजिनायाबो जाना थानोबो थानो हाला न'आव थांनांसिगोन हायदो बिथिं बिथां बिराद दुखुआव दङ आंबो बिथिं थाना फैनो र' फट'शुट खालामनायाव Idat dia keren-keren jadi. Udah susah dah. Bego. Hai lah kabar. Jadi channel ko subscribe kalam. Foto shoot kalam kasih meeting saya nih. Foto lagas nih mereka mana-mana dari yang buka sindong nih. Terus nih apa salah?